बावैसो जालांनाय भारतनि जे जेनेरेल बिसायख'थि बे बिसायख'थिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक देशनि बिसायख'थि हिसाबै जोङो नोजोर बोदोंमोन आरो बेयाव जोङो नुबाय जे क'क्राझार 1 नम्बर लकसभा समस्तिनिफ्राय UPPL आरो NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मोजाङैनो देरहालाङो आरो गिबियावनो बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जयन्त बसुमतारी बिथांनो रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथां आरो राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि जि टीम दङ गासैनोबो जोङो साबायखर बावदों देरहासारनायनि जि मोनसे मर्यादाखौ बिथांमोना लाबोनानै होफैबाय बे बिसायख'थियाव जों नुदों जे खाम्फा बरगयारी बिथाङाबो बर' बिजाथि हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन गर्जन मोसाहारी बिथाङाबो बर' हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन आरो डेम'क्रेटिक जि कान्ट्रिनि मोनसे जेनेरेल इलेक्शन बेयाव बयबो हान्जाया कन्टेस्ट खालामनो हायो बिथांमोनाबो मोजाङै कन्टेस्ट खालामदों आरो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव UPPL आरो NDAखौ जोङो मदद होनो बाध्य जादों आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टी पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेशन बिल्डिं बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन आरो बेखायनो जातिनि अस्तित्व मर्यादा आरो आत्मरैखानि जे मोनसे बिसायख'थि हिसाबै जों नोजोर बोनानै जोङो मदद होदों कारन दिल्लीयाव जोङो 10 बोसोर बर' MP जों गोमादोंमोन क'क्राझार ST समस्तिनिफ्राय बर' MP जों गोमादोंमोन जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं बिथांमोना 12 जन MLA दङमोन काउन्सिलाव मेजरिटी स्टेटआव मन्त्रि दङ थेवबो 10 बोसोर बर' अनाबर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन आरो हिरा सरनिया बिथाङा कम्युनेल पलिटिक्स बर' अनाबर' मोनसे आनरुलि टार्मेल सिचुएशन भायलेन्सनि सिचुएशन क्रिएट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय आरो बे जोंनि हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै NDAखौ जोङो UPPLखौ मदद खालामदों गोबाङानो जोंखौ दुसिदों गोबाङा जोंखौ सोंखारिदों जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया कारन बाथ्राया बेनो जे NDAनि टाइमाव बड' पिस एकर्ड NDA BFSU UBPOनि गेजेरजों जादों पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन माखासे दफाया मावफुंजाबाय दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा स्टेट लाइक स्ट्राक्चार जि मोनसे काउन्सिल एसेम्बलि सेगमेन्ट जोंहा काउन्सिल लेजिस्लेटिभ जि एसेम्बलि दङ बिनि जि समस्ति 40तानिफ्राय 54सिम जोङो बानायनांगौ दानांगौ आरो जि पावर एन्ड फांसन 8टा जों एडिशनेल मोनदों बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ लोगोसेनो कार्बि आंलं ST हिलनि इस्यु आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव BTR एकर्डखौ आइननि मर्यादा होनानै मर एरिया एक्सटेनसन मर लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ जि पावारखौ बांहोनाय फाइनान्सियेल पावार बांहोनाय साबजेक्ट पावर एन्ड फांसनखौ बांहोनाय बेनो जोंनि जि बे एकर्डनि मेन अबजेक्टिभ आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै MP जों मोननो हाबाय राज्य सभायाव रोनगोरा नार्जारी लकसभायाव दिनै जयन्त बसुमतारी आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जि थांनाय समनि कम्युनेल पलिटिक्स दंमोन बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन बे दिनै जोब्बाय आरो दिनै शान्ति पिसफुल मोनसे परिबेस आरो बे पिसफुल परिबेसाव जोङो दिनै बर' हारि दानायनि दाफामफिननायनि निर्माणनि थाखाय जोङो आगान सुरदों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जि थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ शान्तिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुस्थान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जि MP बर' हारिया दिनै मोनबाय
बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन। बेयाव कुनु पार्टी पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा, आं बे बाथ्राखौ बुंदों। काउन्सिलाव स्टेटआव गावबा गाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु दिल्लीयाव सानै एमपिआ जेब्लायबो बर' हारि दानायनि बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन, जोंहा गोथौयै आत्मबिश्वास दङ। आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आक्षेप, जोंनि जि खुद्रिनाय, जोंनि जि गोमानाय, बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय। जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटी मोननो हायाखै। एलायन्सनि दिनै एनडिएनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय केबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखियो। आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो रायजो सभानि एमपि बिथांमोनखौबो आं खावलायगोन, दोलोखौ खावलायगोन। आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि। जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो। आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मदि आरो बिथांमोननि हान्जाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो। बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो। बिसायख'थिया जोबलांबाय, कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै, शान्ति परिबेसनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइसखौ खालामबाय। आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम। बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम साफ्रोमबो व्यक्ति आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डानि सार्थ'आव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारां बोगोन, बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन। आरो खौसेथिनि मोन्थोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जों हाबा मावलांगोन, बेखिनि खोथाखौनो फोरमायबाय। आरो जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मोनफ्रोमबो लेयारनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना बे बिसायख'थियाव जातिनि हारिनि बिसायख'थि, बे पार्टी पलिटिक्स नङा होननानै जायफोरा खामानि मावबाय, आं धन्यबाद बावदों। लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखर आरो धन्यबादखौ बावबाय। गोजोन्थों।